Hello friends, welcome to my YouTube channel. आं संगीता। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नुनानै सिनायबाय जों मा हानबाय दं। जों बैग्रि हानबाय दं। दिनै बैग्रि खाजि जानांगौ। खोनानानै नोंसोरनि खुदै ओंखारलांबाय जोंना। नोंसोरल' नङा आंबो हानबाय थानायावनो लुगैबाय थाखादोंमोन बैग्रिखौ माने जानो। So let's start the video. बैग्रियालाय बिफाङाव मेरला दं बाट एसे गोखै आरो बैग्रिया स' गोमोनखौ नागिर आं खनबाय दोङो हानबाय दोङो गोथाङा एसे गोखै स' गोखैखौ लाया जोङो गोदैखौ बासिना लागोन नैबे आं गोथौआव हाबलायनानै खनबाय गोमोनखौ नैबे बैग्रि बिफाङा निउ खनदोंमोन नैबे गोथौआव आं हाबोदोंमोन बैग्रि खननो नै दंफांखौ नायनोबा एसे साइड लाना साइड गोथांबो दोङो एसे साइड लाना गोमोनबो दोङो नै जों खननाय बैग्रिया एसे गोथांबो दंफायो बाट बारा गोखै नङा जों बे मानसि दांना स' लाबोबाय लाबोदे टिम्पी কালি বলে থিয়া করে দেবো চুলি তো বাইদেউ খুঁজবা লাগে না মোর পৰা খুঁজবা লাগে गामसा नैबे जाबाय आंनि आब'नि फिसाजो आंनि हेल्पार जादो दुन्दियाखौ बेनो बासिबाय आं बेखौनो बासिनो होदोंमोन दुन्दियाखौ सुना लाबोबाय दै नोंसोरो सुवाखै होनना साना दुन्दियाखौबो सुना लाबोबाय ओमफ्राय बैग्रिखौबो दहाय सुखादोंमोन Stop bananjing. Sungguh aku. Nanti kau lagi dingin lagi. Dan gunjak. Kenapa tes ni? Choose naik direct. Direct. बैग्रिया नुनायाव गोथाव जाबाय माने एसे माने टेस्टि ओमफ्राय दुन्दिया मोदोमलायबाय लुगैनाङा दे नोंसोरो आं जानि अके दा लुगै नङाबा उदै दुगोन आंहा गोथाव जादों ना फ्रेन्ड्स नुनायाव माबायदि जादों आं जाग्रानि दे लोगोफोर मिनिनानै संख्रि नांदों नाङाखै नांगौ नांला नांगौ बेखौ जागोन खोमा बे
नुबाय फ्रेन्ड्स नैबे सैताना आं गैयियाव केमेराखौ बोलायना मबाइलखौ बोलायनानै लादो गाव ब्लग बानायसिगोन माने मामा नोंसोर फैनाङा फाय फाय बैग्रि दे दायो फेसिल खालामनांगोन दे थाव फानगासिनो फालकेया बैग्रि जानो फैदोंमोन सिस्टारा ओमफ्राय बे समावनो आलासि फैना होदों माने गामिनि रिलेटिभ स' थाइसे जानानै थांबाय आं खिन्थु उथियाखै दे फ्रेन्ड्स आलासि फैबाबो मानसि फैबाबो आं जाबाय दं जानायखौ खिन्थु आं गाराखै दे बैग्रि ना स' बोरैथो गारनो आं जानाया जाबाय थासिगोन दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै स' सोर सोर लुगैखो बैग्रि जानो प्लिज कमेन्ट खालाय ओमफ्राय सोर सोर दा जाहैगोन बेखौबो कमेन्ट खालाय स' प्लिज लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालाम दाबाव स' बाय बाय